रोजा रोजा साबायखर थाबाय। जोंहा नैथियाव दं मुस्रि सोरां मुसाहारि, बिफा परमेश्वर मुसाहारि, बिमा दिबिका बसुमतारी, गामि मैनावता फोथार। बिथांखौबो जोंनि बे जौस्रांनि फारसे गसंफैनो थाखाय आं गुरै खावलायबाय। लोगोसे बानजाय आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय आं गुरै खावलायबाय। दा बे मान बिलाइखौ जोंनि मैनावता फोथार गामिनि बारग' फोरोंगिरि बिथां जगदीश चन्द्र बसुमतारीनिफ्राय मान बिलाइखौ गथायनो थाखाय आं गुरै खावलायबाय। रोजा रोजा साबायखर थाबाय बिथांनिसिम। बिथाङा 62.5 जौखोन्दो 62.5% आरोखि गासै नम्बर 375 फार्स्ट डिभिजन बिथांनि स्कुला बबेयावमोन सालबारि हायार सेकेन्डारियाव बिथाङा फरायोमोन आरोखि। दायो सेथि मासियाव बिथाङा उथ्रिसार जानो हादों। रोजा रोजा साबायखर थाबाय बिथांनिसिम।